दिनैहाय जेबो दाय मावाखै जों बार्थडे पार्टि जानो थांदों ओमफ्राय दहायबो आं भिडिअखौ देखायखांखाबाय ओमफ्राय इहाय आं सरि बुङा होननानै बुङा आं सरि बुङा माने बुङानो नोंसोर इदि साननो नाङाखि आंखौ सरि बुंगोन सोलाय सैतान जाला इमान भिडिअखौ डिलिट खालामगोन होननानै इमान थगायदो आंखौ गोदै गोदै होननानै बिदि खालामनांला मानांला बिदि जाजोब्बाय आंथ' खालामनो होनना खालामाखैना इखौ माबा मोनसे जेनेबा आं माबा मोनसे भुल मावनायबा बेलेग बाथ्रामोन आं जेबो मोजां खोनासं रावबो कमेन्ट हरथ'ना ओमफ्राय आं जेबो बुंला दा खालि आङो सरि बुंला माने जेबो बुंला माने आं सोरबा आं माने बुंनोनो रोङा इयावनो आङो उल्लु बानायजादो बेदिसो ओरैनो बेंग्रि बानायजादो साला आं माने मानसिया एसे जेबो रोंखाया इदि जानला मोनला इमान इदि माने बाथ्रा बुंनो रोंखाया आं खालि बुदलायनोल'सो रोंगौ मिथिबाय सोरबा बुदलायनोबा फैबानो जाबाय दैबो हरनानै दोनखादो सरि बिना लाब गैया गैयाथ' आरो सरि बिनानै मा लाबदो आं मा दाय मावनायनि सरि बुंनो आं माबा मोनसे दाय मावनायबा सरि बुंगौमोन आंखौ मानसिफ्रा होनहरदोसो नोंलाय मानो सरि बुंनांगौ नों मानो सरि बुंनांगौ इदि होननानै भइस रेकर्डखौ खोनाबायना जेनेबा आंथ' दाय मावखायाखैना आं मानो सरि बुंनांगौ दिसुन आं इखौनो हमनानै मोनाखै आं सरि बुंनो नागिरबावबायमोन थेवबाबो मानिनानै मा मोननायनि भिडिअखौ माबा जेनेबा पाब्लिक बानायफिननांगौ दिसुन ओमफ्राय इयो जेनेबा बै मोनसे भिडिअ सासे बोराय पेटलाथ्ला आरो सासे सिख्लादो बासथाबलायनाय भिडिअ होआखै होमबा बे भिडिअआथ' जोंनि भिडिअ नङाना इखौ मानो होदेरनानै एड खालाम होनांगौ मालायनि भिडिअखौ इयो इमान दम दोंबा मानो इयो जोंनि भिडिअआव मानो सल' सोना होनांगौ जोंनि भिडिअ खिनिखौल' होनांगौमोन ना जों मोसानायखौ जोंनि लोगोफोर मोसानायखौ ओमफ्राय आं आब्रि ब्रि जिरायनानै दोंबावो इखौनो आंखौ मा साननानै दाय हमखो जेनेबा बे मोसाग्राफोरखौ मानो बखियाखै होनबा नोंलाय आंखौनो मानो बखिनो हादो कमेन्ट हमजानानै साला नोङो दे मा सानदों नों दम दोंबा खाथियाव फैया मायो आंनि नोंनाव जेबो दम गैया मिथिबाय नोंखौ आं होनखादों नोंनो आं मेसेज हरना नों गिनानै आं मेसेजखौ नायाखै मिथिबाय इमान मोजां जेनेबा इमान मोजां होनहरदों आं नोंसोरखौ डिलिट खालाम होननानै इमान थगायो आरो बा डिलिट खालामगोन दे होनना मेसेज हरबालाय ओमफ्राय डिलिटखौ आं नों बायदि इमान सैतान नङा मिथिबाय आं सासे बेंग्रि मानसिसो आं इमान जोंहा दुखिया न'खरनि जेबो खालामनो हाया नोंखौथ' आं केसबो होनो हाखाया आरो आं केसबो होआ आं थांनानै आंनो बुगोन नोंखौ मिथिबाय नोंखौ बुनो हायाबा आं मानसिया सानसेबाबो नोंखौ बुखागोन आं दा बुनो हाथ'वाबाबो दाथ' नोंसोर न'आ मार गोजान नालाय आंनाव फैसा गैथ'आ दा इमान गोजानाव थांनो जुदि जिथियाना थांगोन आं सिरि सिरि थांगोन नोंनोबो खोन्थाया रावनोबो खोन्थाया डाइरेक्ट थांनानै नोंखौ बुनानै भिडिअ बानायनानैसो होगोन आं मिथिबाय आंखौ ओरैबायदि रागा फोजोंदों हरसे उन्दुनो हायाखै साला इनि थाखायनो मानसिफोरा आंखौ होनहरगासिनो माबायदि माबायदि होननानै ओरैनो हरसे उन्दुनो हाया जादों मानसिया ओमफ्राय आरो आंखौ टेनसन होबावदो साला आं नोंनि मा जाखादो दिसुन जेनेबा इदि मालायनि भिडिअखौ होदेरना होनो जोंनि भिडिअ गोजा होनांगौ ना आरो बेयाव माने बर' सल' सोदेरना होनांगौ नों जुदि इमान बर' हारिखौ मोजां सानदोंबा जों मोसानायाथ' जों हिन्दी सल'सोमोन ना ओमफ्राय नोंलाय मा खर'नि बर' सल' सोदेरना होनांगौ माइलाय पार्टि अन दा रड साइडलाय जोंथ' बे सल'खौ मोसायाखैमोन ना जोंथ' बेलेग सल'खौसो मोसादोंमोन ना जोंहा बार्थडे पार्टि नालाय मोसादो हाबाफोरावबो मोसायो बे बार्थडे पार्टियावबो मोसायो ओमफ्राय इयावलाय नोंहालाय मा खर'नि जेन'बा मा बर' सल' सोदेरना होनांगौ नों इमान बर' हारिखौ इदि सानदोंबालाय मानसिफ्रा हे बर' सल' दामनानै मोसादो ओरैसो सानगोन माथो बिदिबालाय नोंलाय मानो इदि होना होनांगौ ओमफ्राय आरो रायजोफोर खोनासं बै मोनसे ससे भिडिअआ सासे पेटला आरो सासे बोराय पेटला आरो सासे सिख्लाजों बासथाबलायनाय भिडिअआ बेयो जोंनि भिडिअ नङा इयो बेलेग भिडिअसो इयो एड खालामना आरो जोंनि भिडिअसो जोंनि भिडिअ इमान इदि नङा मिथिबाय जों बार्थडे पार्टि जानो थांनायसोमोन दहायनो आं भिडिअखौ देखायखाबाय बार्थडे पार्टिनि केक काट खालामनायखौ मेंलाय लांबाय आं इनि थाखायनो बा सोरबा आंजों लोगो जायोबा माने सोरबा जुदि आंजों लोगो जायोबा बा बेनि माबा सुना होग्रा इनि गुलाम माबा माबि इदि जायो आरो सोरबा होमबा गासैबो जेनेबा गासैबो जाय जाय नोंनो कमेन्टआव नोंजों सापर्ट दङ ओमफ्राय इसोरो नोंनि माबा सुना होग्रा नामा होमबा मासे लेबेल बारा नोंलाय गथ'थ'नो लाजिया नामा मालायखौ इदि बदनाम होबाय थानो निजि खस्थ' खालामनानै भिडिअ बानायनो हाया नामा जेनेबा मालायफोरा माथो इमान ब्लग भिडिअ बानायबाय थायो इमान खस्थ' खालामना नोंहा बानाया मालाया मा खालामदों मा खालामाखै नोंहा जेबो खामानि गैया नामा मालायनि भिडिअखौ नायै नायै हेगारना होबाय थानो इदि स्क्रिन रेकर्ड खालामनायाथ' बा मार एक्सपार्टखा आरो रेकर्डिं खालामनायाथ' मार एक्सपार्ट आंबो नोंखौ रेकर्डिं खालामनो हायो आरोलै नों मेसेज हरनायखौबो जेनेबा होनो हायो थेवबो आं इदि नङा मिथिबाय आंहा टाइम गैया आंखौ नों भिडिअ बानायनो गोसोखारो आं मार बादो मिथिगोना आं भिडिअ बानायनानै इडिट खालामनानै आरो सेभ खालामनानै आरो आपलड होबाव इदि खालामबाय थानायखायनो आं डाइरेक्ट लाइभखौनो फैनाय जाहैबाय आं सरि बुङा आं भिडिअ बानाया आं मार बादो खिन्थु बुलायनो होनबा दानो थांगोन आं मिथिबाय
आं रायज्लायनोबो गोसो गैयामोन मानसिफोरजों एख' रायज्लायनो गोसो गैयामोन आं सिरि जादों जेबो सिरि जाया आं माने सिरि थानो गोसो जाबायमोन सिरि थाखाबाय बेनो दुनफिनदो साला रिटाना सेलकानाया साला माइसे सैथान मानसि इयो थगायसुलासो नाम्बार वान थगायसुला सिख्लाफोर रावबो फोथायनाङा इखौ थगायगोनसो नोंसोरखौ सोर आंखौ गाज्रि सानो सानबाय थादो सोरबा आंखौ गाज्रि सानबाबो बेयो आंखौ जाहोनो फैया आरो सोरबा मोजां सानबाबो जेनेबा मोजाङा आं जेबो बाथ्रा बुंनो रोङालै ओंखायनो आं लोगोफोरजों रायजादों दा जेबो बुंनोनो रोङा आङो खुगायानो ओंखारा आंनिया खालि आखायाल' थाङो आंनिया खाथियाव फैनोबा सौफ्लेजोबगोन आं खुगा हाथायनि थाइसे गगौमोन आं सोमखोर नार्जारि गेट आउट मा खर'नि कमेन्ट हरनाय जादों नोंहालाय नोंनि मा जाखादों आं जेनेबा आंखौ बिदि कमेन्ट हरनो नोङो सरि बिबा मालाय बिदि होनदो सरि बिबा मा जागोन होनदों ना बड' ब्लग सरि बिबा इयो होनदोंखि भिडिअखौ डिलिट खालामगोनो मानसिफोरानो अलरेडि नुखाजोब्बाय इयो माने गाव मार फैसा लफियालै इयो साला मार फैसानि लफिया इयो सासे बियो खस्थ' खालामना भिडिअ होनाया मालायनि भिडिअफोरखौ नागिर नागिर सोर मा खालामदों सोर मा खालामा नागिर नागिर साला मालायनि भिडिअखौ होनानै इयाव फैसा खामायनो नागिरदों इयो मालायनि बागैबो एसे साननांगौब्रा नोङो इदि होना होनाङाना आंखौ जेनेबा लाइभआवबो बखिसोबाय आंखौ दानि सानद्रि मोखाङा दानि लाइभ फैदोंमोन बिदि होननानै ओमफ्राय आं स्क्रिन रेकर्ड खालामदो ओरै जाबालाय आंबो नोंखौ स्क्रिन रेकर्ड खालामनो हायो आरो बाट आं खालामा मिथिबाय आंहा सम गैया बेफोरबायदि खालामबाय थानो खामानि गैया दामानि गैया मालायनि भिडिअ नागिर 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 होबाय थाग्रा नोंखौ आङो नोंसोर न'आव थांलायनाङाब्रा नोङो साननैसो थानानै नायबाय थाबानो जाबाय उनावनो मिथिगोन आं मा जायो ओमफ्राय इयो बुंदों सरि बिनाय भिडिअ दाबो फैला ना मायबा होदोंमोन सरि बिनाय भिडिअ'आ दाबो फैला नामा ना माबा होदों आंनियाबो खर'आनो खल्टा गरम जाबाय माथायानो खालामखाथिला आङो साला मा खालामबाय थायो दे मालायखो इयो एकदम ओमफ्राय आंथ' सरि बिया होनखाबाय आं सरि बिया मिन्स बिया आं दाय मावाबा सरि मालाबाबो बिया मिन्थिबाय